बिदि दोनखारबोनाय बा मोजां मोनलायनानै हाबा जाखानायफोरा रायजोफोर दिनै फिन आरो बेबायदिनो मोनसे जाथाय जोङो हमनो मोनबावलायबाय। दानिया एसे आलदालाय रायजोफोर बिसोरो माने गावसोर मोजां मोनलायनाय नङा होननानै बुंदों सानैजों बिदा बिनानाव सोमोन्दो जोङो बिदा बिनानावसो सोमोन्दो लालायनानै दङ जोंहा जेबो मोजां मोनलायनाय जोंनि गेजेराव बेबायदि गैया होननानै बिसोरो जोंनि सिगाङाव फोरमायदों। नाथाय जों फोथायनो हाया बियो नंखाय खोथा। आरो बिथांमोनहा बेसेबांबा गोजाननि हौवाया टंला उदालगुरिनि आरो हिन्जावा चिरां डिस्ट्रिक्टनि रानिपुर सालबारि होननायनि बियो नोंथांमोन। दा बिसोरो गावसोरनि खोन्थानाय मथेबा सानैजों बिदा बिनानाव सोमोन्दोसो जोंहा मोजां मोनलायनाय गैया जोंनि गेजेराव जोङो खामानि मावनो फैदों। सिगांग्रो बिथांमोनहा गुवाहाटियाव खामानि मावोमोन बेनिफ्राय बिदि बिदा बिनानाव सोमोन्दो लिंलायनानै दिनै बेंगलरसिम खामानि मावनो होननानै फैदों जाहैबाय। 27 तारिखआव हमनो मोननाय जादों बिसोरखौ रबिबार बाराय। दा बिथांमोनखौ सावरायनायनि गेजेरजों न'फारसे दैथायहरनाय जासिगोन। बिथांमोनहा सानैहाबो गथ' दंखायो हाबा जानाय। हौवाहा 4 दाननि फिसा दङ गथ' उन्दै आरो नैबेहा 8 बोसोरनि गथ' दं बेहाबो हिनजावहाबो। दा जोबोद दुखुनांथाव रायजोफोर बेफोरबायदि जाथाया जालायबाय थायो। दा जों बिनिखायनो बेफोरबायदि जाथायफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव शेयार खालामनाय जाबाय। मानो होननानै बुंब्ला दिनै मिथिसारो बेंगलराव स्ट्रिक्टलि खालामो होननानै। जोङो गोबां समनिफ्रायनो माने बेफोरबायदि केसखौ गोबां हेन्डेल खालामबोबाय एबा गोबां जोङो हमबोबाय बिदि दोनखारबोनाय बा मोजां मोनलायनानै हाबा जाखानायफोरा खारखोमानानै थाफैनायफोरखौ। नाथाय जोङो ससियेल मिडियायाव आपल'ड होफेराखैमोन। नाथाय दा मा खालामनो अभारनिफ्राय अभार जाबाय बारानिफ्राय बारा जालांनो हमबाय। बिनिखायनो जोङो ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय जाबाय दा आरो खालामगासिनो। आरो जों जेसेबांखिनि बेफोरबायदि प्रब्लेमखौ जों सल्भ खालामगोन जों दा गासैखौबो जों ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय जासिगोन। दा नोंथांमोनहा जोंनि पेजखौ लाइक खालामनानै हो फल' खालामनानै हो नोंथांमोन जाहाथे नोंथांमोनहा थाब आपडेट मोनो। हिसाब गैयै जोंनावहाय बेफोरबायदि पेन्डिं केस दङ जोङो मावफुंजोबनो हायाखै फारि फारि जों मावलांनो नाजागासिनो दङ। नाथाय एसे दुखुबो मोनो आरो लाजिनायबो फैयो बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थानायाव। थेवब्लाबो जोङो न'खरनि खावलायनायावहाय जोङो मावनांगौ जायो। दा बिनिखायनो नोंथांमोनहा जोंनि पेजखौ फल' खालामनानै थाबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदि आपडेटखौ थाबैनो मोनबाय थायो। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नाथाय भिडिअआ जोबोद नयस जादों। मानो होननानै बुङोब्ला जोंनाव माइकआ एसे प्रब्लेम जादोंमोन गोबां बाहेरानि आवाज फैदों बेनिखायनो मोजाङै खोनाजोबाखै। अब्लाबो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै आरो हागौमानि शेयार खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि जाथायफोरा जालुबाय थायो आरो जायफोरा मावनो साननानै दं बिसोरो जाहाथे बेफोरबायदि भिडिअफोरखौ नुनानै जाहाथे फावसायनानै थाफिनो। दा नोंथांमोननि हेफाजाब होनायानो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव एबा गोजोननाय। जोंबो हागौमानि जोंनि बर' रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो नाजागोन आरो जोङो होलांबाय थागोन। गोजोन्थों। बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन दे जाबाय दे। बिथांमोनजों हमजाफैदों हमजाफैनानै दा हमजाबाय हमजानानै दा आं न'आव थांसिगोन। न'आव थांना आं इउपिएससि फिसाजों जायो। दा नोंसोर सानैजों मा सोमोन्दो? बिदा बिनानाव। बिदा बिनानावजों बोरैहाय नोंसोरो बेबायदि खारबोलायखो? नोंसोरथ' गामियाबो गोजान गोजान। दा न'आव थांना मोजाङै संसार जाहैसिगोन। दे जाबाय दे। नों होनहरदो माबाया सन्जिथाया। एसे गोबारै होन दे। गुवाहाटिनिफ्राय फैदोंमोन खामानि मावदोंमोन गुवाहाटियाव। ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय बे आदाजों आं खामानि ज' मावनो होननानै फैदोंमोन। ज' मावनो होननानै फैनानै दिनै हराव गोलैफैनानै बेफोराव गोग्लैनानै आं हमजाबाय। ओमफ्राय हमजानानै जों बे आदाजों आं जेबो सोमोन्दो जालायामोन
दे गोजोननाय थाबाय दे जोङो बिथांमोनखौ गावसिनि न' फारसे दैथायहरनाय जासिगोन आरो बिथांमोनहा इयुनाव जुदि बेफोरबायदि खारफिनोबा बेवहाय BBWA आफादा जेबो दायित्व थानाय नङा दा जोङो बिथांमोनखौ गावसिनि न'खरनिनो मानसिफोरनि आखायाव गथायनाय जासिगोन दिनैनो दा बेखिनियानो